सोरबाफोर नैबे स्क्रिनाव होनाय मानसिखौ सिनायो नामा? बे मानसिया मोनसे जोबोर गिदिर गोरोन्थि खामानि मावदों। नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्ला दा मिन्थिगोन जे बे मानसिया मा गिदिर गोरोन्थि खामानि मावदों। बे मानसिनि मुङानो जाबाय आब्राराम बसुमतारी। बिनि न'आ जाबाय सनितपुर जिल्लानि 5 गोजोनफुरि गामिनि घग्राजुलि ओनसोलनि। बेयो चिरां जिल्लानि लावरिपारा गामिनि सासे सिख्लाखौ हाबा खालामदोंमोन। बे सिख्लानि मुङानो जाबाय साइनि बरगयारी। हराव कर्ट मेरेज खालामदोंमोन। कर्ट मेरेज खालामनायनि उनाव बिहावनि न'आवनो बे मानसिया थादोंमोन। बे मानसिया हाबा खालामाखै होननानै बुंदोंमोन, नाथाय दा मिथिनो मोनबाय जे बे मानसिया हाबा खालामबाय होननानै। हाबा खालामदोंमोन 2019 मायथाइनि 28 फेब्रुवारियाव। बे मानसिया केरेलायाव खामानि मावनो होननानै 2019 मायथाइनिनो 28 अक्ट'बराव बिहावनि न'निफ्राय ओंखारलांदोंमोन आरो जा साननिफ्राय बियो ओंखारलांबाय बे साननिफ्रायनो बे साइनि बरगयारी मुंनि हिन्जावखौ फन खालामाखै, अर्थात गावनि बिसिखौ खेबसेबो फन खालामाखै। 28 अक्ट'बरनिफ्राय जुदि जोङो हिसाब खालामनानै नायोब्ला दिनैसिम 5 मास जाबाय। बे सिख्लाखौ खेबसेबो फन खालामाखै। बिनिखायनो सोरबाफोर जुदि बे मानसिखौ सिनायोब्ला, मिथियोब्ला जे बिथांनि सायाव माबा मोनसे बेबस्था लानांगो। हिन्जावसालाहा आंनो बुंहरदों, जुदि मास मोनसेनि गेजेराव हिन्जावसाजों जुदि जेबो कानेक्सन खालामाब्ला साइनि बरगयारी बिथाङा आब्राराम बसुमतारीनि सायाव केस होगोन होननानै बुंदों। बे हिन्जावसाया जोबोर दुखुआव गोग्लैनानै दङ दा। दिनैसिम फन खालामाखै। फेब्रुवारिसिम नेगोन होननानै बुंदोंमोन बे हिन्जावसाया आंनि सिगाङाव। दा नाथाय फेब्रुवारियाबो जोब्बाय, दा मार्च हाबबाय। बेनिखायनो बेनि सायाव थाबैनो एक्सन लागोन होननानै बुंनाय जादों। आरो बे हिन्जावसाया बेनो आब्राराम बसुमतारीनो गंसे बाइकबो बायनानै होदोंमोन। कर्ट मेरेजनि डकुमेन्टसाबो दोङो आरो बाइक बायना होनाय जा डकुमेन्टस बेबो दोङो। जुदि आंनि बे भिडिअखौ जुदि आब्राराम बसुमतारीया जुदि नुदोंब्ला नोङो साइनि बरगयारीखौ फन खालामनांगौ। फन खालामनानै सल्भ खालामनानै लानांगौ। नों जाखिनि दाय मावबाय, जे हाबा जायाखै होननानै सासे सिख्लानि जिबनखौ बिदि धंस खालामनाया मोजां जायाखै। हाबासो खालामनायनो, अर्थात सिख्लाया आंनो फोरमायहरनाय बायदिब्ला, अर्थात बिनि बिमाया फोरमायहरनाय बायदिब्ला बियो हाबा खालामबायनो, सासे गथ'बो दोङो होनना बुंनाय खोनादों। केरेलायाव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन। ओंखारलांनाय उननिफ्रायनो दिनैसिम फन खालामाखैनो। नोंथाङा फैनानै एबा जायखिजाया राहायै माबा मोनसे प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै लानांगो। बेफोरबायदि सासे हिन्जावसानि जिबनखौ धंस खालामनाया मोजां जायाखै। बेफोरबायदि थगायनानै सोरनिबा जिबनजों गेलेनाया मोजां जायाखै। सासे हिन्जावसानि जिबना जोबोर मुल्यबान। बेफोरबायदि मुल्यबान जिबनखौ जाहाथे बेफोरबायदि अलखदाव खोख्लैनानै गालांनाङा। हाबा खालामनाबो खालामाखै होनना बुंदों। जोबोर मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, बे जोबोर लासिंसिं बाथ्रा। जे बेनि सायाव थाबैनो एक्सन लागोन होननानै न'खरनि मानसिया आंनो फोरमायहरदों। नाथाय आब्राराम बसुमतारीया जेरावनोखि थाया मानो कन्टेक्ट खालामनानै जा गोरोन्थि मावबाय बेनि सायाव माबा मोनसे सलुसन दिहुननानै लानांगौ।